खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं बे भिडिअआव नोंथांमोननि सिगाङाव दाखालि 3 सेप्तेम्बराव जोबनानै थांनाय एसिया हादरनि बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय बादायलायनाय डुरान्ड कापनि सोमोन्दै माखासे गोनांथार सोंनाय फिननाय लानानै फैदों, जाय जानो गोनां कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय जोबोद गोनांथार। अब्ला फैदो जों जागायनोसै। सेथि सोंनाय, 132थि डुरान्ड काप 2023 आ बबे जायगायाव जादोंमोन? फिननाय: कलकाता, गुवाहाटी आरो क'क्राझाराव जादोंमोन। नैथि सोंनाय, 132थि डुरान्ड काप 2023 आ माब्लानिफ्राय माब्लासिम जादोंमोन? फिननाय: 3 आगस्तनिफ्राय 3 सेप्तेम्बरसिम जादोंमोन। थामथि सोंनाय, 132थि डुरान्ड काप 2023 आव मोनबेसे गेलेग्रा हानजाया बाहागो लादोंमोन? फिननाय: मोन 42था हानजाया बाहागो लादोंमोन। ब्रैथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 नि जोबथा बादायलायनाय फाइनालाव सोर हानजाया देरहानो हादोंमोन? फिननाय: महन बागान एथलेटिक क्लाब, कलकाता। बेयो दिनैसिमाव 17 बार फाइनालाव देरहानो हाबाय। बाथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 फाइनाल गेलेनाया सोर सोरनि गेजेराव जादोंमोन? फिननाय: महन बागान एससि आरो इस्ट बेंगलनि गेजेराव जादोंमोन। बे बादायलायनायाव महन बागान एससिआ 1 गल सोना देरहादोंमोन। द'थि सोंनाय, डुरान्ड काप 2023 फाइनाल गेलेनाया बबे स्टेडियामाव जादोंमोन? फिननाय: सल्ट लेक स्टेडियाम, कलकातायाव। स्निथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 आव गल्डेन बल एवार्ड बेस्ट प्लेयारखौ सोर मोननो हादोंमोन? फिननाय: नन्दकुमार शेखर, इस्ट बेंगल एफसिनि। दाइनथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 आव गल्डेन बुट एवार्डखौ सोर मोनदोंमोन? फिननाय: डेभिड लाललांसांगा। गुथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 आव गल्डेन ग्ल'ब एवार्डखौ सोर मोनदोंमोन? विशाल कैथ। बेयो महन बागान एससि टीमनिफ्राय। जिथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 खौ सोर स्पन्सरशिप खालामदोंमोन? फिननाय: इन्डियान अइल कर्परेसनआ। जिसेथि सोंनाय, डुरान्ड काप 2023 नि अपेनिं सेरेमनिया आसामनि बबे स्टेडियामाव जादोंमोन? फिननाय: क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जादोंमोन। न'ट्सफोर: बे अपेनिं सेरेमनिया 5 आगस्तआव जादोंमोन। इन्डियानि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ गाहाय आलासिमोन। बे दिनखालि बादायनाय खेलाया बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान इउनाइटेड एफसिनि गेजेराव जादोंमोन। राजस्थान इउनाइटेड एफसिआ 1 गलआव देरहादोंमोन। जिनैथि सोंनाय, डुरान्ड कापखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? फिननाय: 1888 मायथाइयाव। जिथामथि सोंनाय, डुरान्ड कापनि गायसनगिरि मालिकआ सोरमोन? फिननाय: हेनरी मर्टिमार डुरान्ड। जिब्रैथि सोंनाय, डुरान्ड काप 2022 खौ सोर देरहादोंमोन? फिननाय: बेंगलुरु टीमआ देरहादोंमोन। नोंथांमोननि थाखाय आं माखासे सोंथिफोर लाबोदों। डुरान्ड काप 2024 आ बबे जायगायाव जागोन? अन्नानै फिननायखौ हर। डुरान्ड काप 2023 फाइनाल चेम्पियनशिप टीमआ बेसे रां मोनो? अन्नानै फिननायखौ हर। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ एन्ड अन्नानै भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै हो।